भिडियोखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं मोनसे फिसा डिसक्लेमार होना दोननो जे नैबे भिडियोआव आङो आंनि वेट लस जार्नियाव माखौ जादों माखौ थादों बेखौहाय आङो इउट्युबनिफ्राय नायनासो आङो माने बेखौ फलो खालामदों आं कुनु डाइटिशियान नङा कुनु आङो मा होनो ट्रेनार नङा जे उमुक खालामबा उमुक जागोन बेफोरबायदि 100% गेरेन्टि टाइपनि जेबो बुस्थु गैया जस्ट आङो मा एसे रिजल्टखौ मोनदों नालाय बेखायनो आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन होननानै सानदों आरो रिजल्टखौथ' मा नोंथांमोना बे वेट लस जार्निनि जितु फर्स्ट डे सेकेन्ड डे थर्ड डे सिरियेलि जालांबाय थागोन बेयावनो मिथिलांगोन आरो आंबो मिथिया जे आंनि बे खस्थ' खालामनायनि फिथाइया गोदै जागोन ना गोखा जागोन आं बेखौ मिथिया बाट आं ट्राइ खालामगोन नोंथांमोनखौबो आंजों लोगोसे होफागोन होननानै आसा खालामबाय Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडियो बरनाय बाहरनाय थाबाय सो दिनैनि भिडियोआ अगेन आंनि बिराद स्पेशल माने दिनै सेम आङो माने मा होनो आं उन्दैनिफ्रायनो आं हेल्दिखा आरो जोंहा खानदानावहाय बांसिनानो हेल्दी माने एसे मोटा मोटी टाइप आरोना रावबो जेनेबा बालें स्राय इदि गैया जोंहा टेक्ला मोना रानथिंथिं गोजौ जोंहा आब'आबो एसे बालेंलेङानो किन्तु जोंहा बाबानि खानदानानो जा बा मामानि खानदानानो जा एसे लथब आरोना मानसिफ्रा बेखायनो आं खिजानि बिदि जाबाय ओमफ्राय सिगाङावथ' आं एसे रानथेंमोन ओमफ्राय रानथेंनि उनावथ' जायै माने बे लोदो जानायनि मेन रिजनाबो जोंहा न'नि थाखायबो जायो होननानै आं सानो आरोना मानो होनोबा जोंहा उन्दैनिफ्रायनो न'आवहा सा लोंनाय हुदा गैया माने जोंहा बाबामोना ओंखारलाङोथ' बेरेफुं जानो ओमफ्राय फुङावनो 7टासोआवनो ओंखाम मोनजाखायो माने जोंहा न'आवहाय बेबायदि टाइपनि आरो ओमफ्राय बेबो मा बेदर माने जानो हागौ न'आवहाय एसेबां जानो गैया बा एसेबां इदि मालदार नङा बाट अब्लाबो माने जों बर'फोरनि न'खरावथ' बिदिनो सोलिखायो नालाय ओमफ्राय जोंहानावबो बिदिनो आरो सेम फुंनियाबो बेदर थागोन हरनि बेदर नङाबा हरावहा एसे बुरजा लाबोनायखौ आधा दोननानै आधा संनाय बिदि माखासे संनायखौ आरो फुङाव संनानै जानाय बेबायदि टाइपनि आरो ओमफ्राय आरो सानजौफुआवबो स्कुलनिफ्राय कलेजनिफ्राय फैनानै बिदिनो बेदरदो जालायबाय ओमफ्रायथ' मावनाय दांनायथ' जेबो गैखाया दुब्ला उन्दुलायबाय ओमफ्राय आरो बिदिनो डिनारावबो बेबायदिनो बेदर नङाबा ना मानो होनना बुङोब्ला जोंहा बाबायाथ' खस्थ' मावो जेनेबा बिजनेसाव थाङो मा थाङो बिसोरथ' मिरामिस माने खहाबा होननानै बुङो बेखायनो माने बाबायाबो मामायाबो आदायाबो लाबोनानै बिदिनो डाबल ट्रिपल जाहैसिगोन आरोना जोंनिया जानाया बेदर ना बिदिनो ओमफ्राय बिदिनो जानानै मटिटि जाबाय ओमफ्राय बिदिनो मा होनो बेदर ना जायै अभार मटि जाबाय आरो ओमफ्राय बिदिनो मा होनो आंहाथ' जिबनाव साननाय गैयामोन जे आं कालचार लाइनाव फैगोन होननानै कालचारावथ' बिदिनो दङमोन उन्दैयावहाय कम्पिटिशनफोराव मोसाहैनो थांनाय बा मायावबा फ्रेसार्स जा बा स्कुलनि फांसन बेफोरबायदिफोराव मोसायोमोन आरो जोंनिथिंनि जायगानि मानसिया मिथिगोन जे आं बहा मोसायो बहा मा ना आंखौ जाय उन्दैनिफ्राय मिथियो बिसोरो मिथिखागोन आरो ओमफ्राय सरि जुदि नोंसिनाव साउन्डआ थांदोंबा माने जोंनि खाथियावहाय जोंनि बिल्डिं खाथियावहाय हाबा जागासिनो पुरा बेन्ड पार्टी बजायगासिनो आरोना ओमफ्राय आङो बे भिडियोनि गेजेरजों आं बारा गोलाव बुंबाय थाला बे भिडियोनि गेजेरजों आङो माने बेसेबांथो बुंजाबावनो ना मटि नों समाया एक्ट्रेसआवहाय समाया नों एक्ट्रेसनि फिगारावहाय नों मेचिं जाया बिदि ब्ला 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 बहुत बेसेथो खोनासंबावनो बेखायनो आंनाव गोसोआव हाबबाय जिहेतु सिगाङावनो हाबदोंमोन खिन्थु आं बै बुस्थुफोरखौ नुबा बेदरफोर माबा पिज्जा बार्गारफोरखौ नुबाथाय जानो लुगैनानै कन्ट्रल खालामनो हायामोन बाट आं दायो सानदो 1 week जाबाय आं दायो डाइट फल' खालामनाया एसेबां स्ट्रिक्ट डाइटबो नङा अब्लाबो माने आं एसे रिजल्टखौ मोननायखायनो आं नोंथांमोनजोंनो शेयार खालामलांसै नामा आंनि वेट लस जार्निखौ होननानै साननानै आं बे भिडियोखौ बानायनाय जादों आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो आंखौ मोटिवेट खालामगोन होननानै आं आसा खालामो नोंथांमोना आंखौ उत्साह होगोन होननानै आं आसा खालामदों आरोना बेखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानदों बिगिनिंनिफ्राय एन्डिंसिम आरोना नोंथांमोनजों आं फुल्लि माने शेयार खालामगोन बा नोंथांमोनजों जायो जाया रानथिं जायो जाया
उननि खोथासै फिथाइखौ मोनगोन मोना बेखौ उननि खोथासै खिन्थु खस्थ'खौ खामलांगोन आरोना बेखौहाय नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो स' दिनैनि भिडिअआ बेनो बिदिब्ला आङो आंनि डाइटखौ एक्चुअलि डाइट नङा इयो फास्टिंसो खालामगासिनो आङो फास्टिंबो मा होनगोन मिथिला जिखुनु आंथ' डाइटिशियान नङा मा होनो आङो 5 डिसेम्बरनिफ्राय स्टार्ट खालामदो 2020 दिनै 12 जालायलायबाय आरोना 1 वीकखौनो हमना ला खिन्थु आं दिनैहाय नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना आं दिनैनिफ्रायनो फार्स्ट डे होननानै हमनोसै बेखिनिखौ बाद होदो फार्स्ट डे होननानै हमनोसै आङो ओमफ्राय मा जायो आङो माबायदि मा खालामो बेखौ बे भिडिअनि गेजेरजों बुंलांगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै अलरेडि आं स्टार्ट खालामखाबायमोन बगजों बाट दायो मेन टपिकआवहाय फैनोसै नै दिनै आङो फर्स्ट टाइम हार्बल लाइफनि आं माबाखौ इउज खालामदो फर्मुला नम्बर 1 ओमफ्राय प्रटिन पाउडार ओमफ्राय जाहैबाय बियो सेलुलोज कैप्सूल टेब्लेट आरो टेब्लेट ओमफ्राय दिनै आं नोंथांमोनजों एकदम लाइफ प्रुफ हो नैबेयो दिनैनि आंनि वेटआ बेसे नोंथांमोना नायनो हागोन लाइट जोंनायखाय नुवाखै नामाब्रा नै बे 65 जोंमोन दसमादि 66 जादों होमबा नायनो थुनाय 66 जादों हे मानो अ मबाइला गोलोदनो दे इलाय 6 ए दासो 65 मोन माथो इमान लोंबाय होमबा आं 66 जादों आया मान बुरजा जाबाय होमबा ओमफ्राय आङो दिनैहाय आं मा जादों मा मादों बेखौ नेक्स्ट माने पार्ट 1 पार्ट 2 बिदि डे 1 डे 2 बिदि होलांसै आरोना ओमफ्राय नै आंनि फेभरेट भगवान लाफिं बुद्धनिफ्राय आङो स्टार्ट खालामनो होननानै सानबाय आई होप गासिबो मोजाङै मोजां थाङो ना आं जेखौ लुगैदों जेखौ हास्थायदों बेबायदिनो फिथाइखौ मोनथों बिदि होननानै नायनोसै माबायदि जायो ओमफ्राय नोंथांमोनाबो आंखौ मटिभेट खालामगोन होननानै आं आसा खालामबाय बिदिब्ला नोंथांमोनजों आङो नेक्स्ट डे 1 डे 2 नि भिडिअआवहाय आंनि वेट लस जार्निनि भिडिअखौ सिरियेलि मोनलांगोन होननानै आङो बुंनानै दोनबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय I love you